साहा सानजा भारताव थाखुमानानै दं। मिथिंगानि गुमुर महर, बरफजों बुंफबनाय हाजो, हायेन, जेराव गोहो हिमालया अख्रांजों खौसे जायो। बिनि धोरोम आरो गोबां, बेनो जादों अरुणाचल प्रदेश। जों बे सिरिजआव वेस्ट कामें आरो टावां डिस्ट्रिक्टआव थानाय मिथिंगानि समायना महरजों लोगोसे भारतनि इतिहासनि गोहो शहीदफोरनि जिउ बाउलांनाय जारिमिनखौ मिथिनो हागोन। फैदो अब्ला जों गासैबो बिखौ मिथिनो अरुणाचल थांदोनि। बे सिरिजनि फार्स्ट भिडिअआवनो उदालगुरिनिफ्राय दिरांसिम थांनायाव लामायाव मा जाया, सैमाजों एसेनि थाखाय बासिबाय ना बोरै मा जाखो, ओमफ्राय बेसे सम नाङो, बेसे किल'मिटार, बेफोरखौ जोङो बे भिडिअआव मिथिनो मोनगोन। माथो ग्लासखौनो सिफायनासो दोनबायब्रा। हनै नांगौमोनसो, एफा खाथियाव लागासिनो। बापरे नुदोंना 60 km/h होबाय। आय जय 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 जय। हेलो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अनाय सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथां गासैबो मोजाङैनो दं। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जोबोद साहस गोनां जागोन। मानोना आङो दिनै थांगासिनो अरुणाचल थांगासिनो, बेबो हारसिं। टावां थांगासिनो आङो। दिनैनो सहैनाय नङा, मानोना 10ता जाखाबाय। आङो थांगासिनो आरो टावांना हारसिं थांनाय। बियो गोबां साहस गोनां आरोना। नोंथांमोनाव इसोरा दं नालाय, बेनिखायनो गिनो गोनां गैया। मानोना आङो इसोरनि सोरजिनाय बे बरफ मिथिंगाखौ नायनो थांगासिनो। लोगोफोर, बे भिडिअखौ बे सिरिजखौ नायलांबाय थादो। मानोना जार्नि, ओमफ्राय बेजों बे अरुणाचलनि गोबां भिडिअसफोरखौबो आङो देखायगोन। बेनो जादों आंनि हेलमेट। नै रुमखौ ताला मारिबाय आङो दायो। ओमफ्राय आंना बाइकआबो नै रेडि जाखाबाय। आइयो, नै बाइकखौ बोरै खाखो आङो नायलाय। एखेबारे खाथ्राखा, टिउजोंसो खाबावदों। खायो नामा जोंफोरजोंना, लकेलनि मानसि नालाय टिउसोलै। खाग्राबो दङ अबसे। दायो लोगोफोर थांसै। ओमफ्राय नै आथिङावबो बापरे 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 फार्स्ट टाइम गानदोंलै बेबायदि। थुदो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै इसोरनि मुं लानानै। लेट्स गो। लोगोफोर, दायो आङो सफैबाय अरां। दायो बेनो जादों अरां माजबाट लाइन आरोना। बेजों आङो दावबायलांसै पुरा। लोगोफोर, साहा बागाननि गेजेर गेजेर जोङो थांगासिनो। मानोना बेनो जादों माजबाट बागान आरोना। नै माजबाट सहैसिगोन, 6 किल'मिटारल'। बेयावनो जोङो थावखौ एसे सोलांखानोसै। एसे याते उदालगुरि थाव सोखांबाय आरोना। मानसिफोरा बिराद सोंदों अबसे बबेसिम थांगोन, माला सहैगोन। बे बाइकजोंनो थांगोन टावांसिम, बेबायदि सोंगासिनो आरोना। आरो लोगोफोर, स्कुटिफोरजोंनो मानसिफोरा थाङो एखेबारे टावां सावां। बेबो डाबल थांखायो मानसिफोरा। ओमफ्राय बेथ' पालसार बावसो अबसे। दाना स्कुटिफोराबो बिराद सलिड खाना, एनटर्क माबा माबि टर्क। आयो हायमा दै जब खामजेमा। एसे आस्ते खालाम। बासिबायलै तेरिका। थेंक इउ जिजास। हामबायसै आरोलै इसोरखौनो। बिखाखौनो धाक मोनबायमोन आंथ'। दसेनि थाखाय मोनखागोनानो ना, एफा गिदिर सैमा नांबाथ' बे भिउसखौ मोजां नुदों आरोना। इलाय बेफोरखौ वाव, व्हाट ए भिउ। गोथां नुगासिनो फागुन बोरै मोनथाय। सोमलि बिबारा बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइया। हो सना नोंखौ
साजायगोन रेगे रेगा फास्रायाव खालाक्तां आरो 70 किलोमिटार्स आयो नै नै द वेलकम सिउन शिकारी दाङा शिकार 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 माने शिकार बोरमा शिकार ओइ हाग्रानि मै हे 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 नै लोगोफोर मोनबायानो बारा गैला नै बालेमु 8 किलोमिटार बाबा ओइलाय नुबाय दा खालाक्तां 54 किलोमिटार तावाङालाय बेसे 310 किलोमिटार होबाय खातारनाक 310 किलोमिटार हायो नामा सानसेयाव सोनाया दासो 40 किलोमिटार जासिगोन तो नै लोगोफोर बेनो जादों बालिमुनि चेक पोस्ट आरोना बेयाव फैनानै देखायफैनांगोन आं ILP इनार लाइन पारमिट बानायो नालाय तो जेबो जेरक्स तेरक्स होनाङा फट' सट' होनाङा बेयाव बेखौ होनानै गारि नाम्बार ड्राइभिं लाइसेन्स बेफोरखौ सोङो आरोना तो दायो जोङो थांसै बेनो जादों बालेमु जागायनि पुलिसमोन ना ग्रिकमोनथाय आङो दसे लाखिबाय ओमफ्राय जितिया नुयो कि सर लेकिन यहाँ पे जगह ही नहीं है अभी बायदोंमोन ओमफ्राय आथिङावबो एसे दोलुदों माने दोलादों आरोना ओमफ्राय आंखौ सोंगासिनो माने आपको क्या हुआ है सर आपका कहाँ है केम आंनियाव जायगा गैया आङो दसे नेनानैसै गारिफोरखौ लाखिनानैसै मोनसे मोननै गारियाथ' लाखियाखैबो ओमफ्राय आरो मोनसे गारिया लाखिबाय इलाय बे गारिजोंनो फैफाबाय आरोना बियो तो बेनि उनाव आंबो फैबाय आरो ओमफ्राय मानो बिदि जौ लोंलाबायोथाय तो लामाफोराव बिदिबो गेरेन्टि होजाया अबसे आर्मि नामाथाय बेनिखायनो आंबो सानबाय एसे हुसियार जानांगौलै आर्मि डिफेन्स साननानै बिदि थिखांलाबायबाथ' एसे मुस्किलसो जागोन होननानै अमरतला ब्रिज नम्बर 1 वा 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 बेयाव माने बे सिम्बलानो जादों अखा नङालै अन्थाइ गोग्लैयो आरोना आयो बापरे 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 बेयाव जुदि ब्रेक माबायाबा ओइ हाजोखौनो सौग्रुहैगोनसो वाव नायदो भिउसफोरा नायदोआनो लोगोफोर वाव व्हाट ए नाइस भिउ लोगोफोर दायो मा जायगा सफैबाय मिथिलानो आंनि माबाफोरखौ नायलाय खाथ्राखा सेटिंसआबो सेटआपआबो ओमफ्राय नै नायदो दानाबा बिनिफ्राय ओइ बिजों थांजायालै नै नायदो बापरे ओइ लामाफोरखौ नायलाय कत बरिया कत सुन्दर है दिसेयावसो मोसानांसिगौ ओइलाय गारि गुफुर नायलाय आं बे लामाजोंनो ओइ गाहायनिफ्राय फैदों आरो थांबावनांगौसो नायदो खालाक्तांबा 2 किलोमिटार माने ओइजों हाबनांगौ आरोना आइदै माथो बिराद मेंलायलायबाय क्या खेल रही हो अकेले अकेले खाना बना रही हो मेरे लिए सब्जी बना रही है ना कौन सी सब्जी है क्या है लोगोफोर दायो नै ओंखाम जाखांबाय दायो खालाक्ताङावनो दंना आरो आङो नै 1:30 जाबाय दायो बमदिलाया 80 किलोमिटारसो जायो आरोना ओइलाय नै नायदो खालाक्तां जुदि थाङोबा हरैजाय थांनांगौ खिन्थु जोंहा बिजों थाङा जोंहा बिजोंसो थांसै नालाय वेलकाम यू इन खालाक्तां तो चलिए लेट्स गो वा माथो थान्दा मोनगासिनोलै लोगोफोर दानो थान्दा मोनखाबायबो बापरे बापरे दायो आङो सानगासिनो होमबा बे तावांखिनियाव बेसेबां थान्दा जानो हागौ साननानै नायदो थोदो दानाबा मिरामिस ओंखाम जानायनि जै धुम मचाले धुम ताना धुम ताना लोगोफोर सफैबाय बेनो जादों तेनजिं गां मा तेनजिं गांलै बेलाय नायदोलाय माबाखौ नायदो बा माथो बेलाय 3 इडियट्सनिसो माथो बियो गोल घुमाओ सिटी बजाओ
सिटी बजा के बोल भैया ऑल इज वेल नहीं नहीं दे एकेबारे सलिड खामाथ' बाप रे बाराबो बिराद बरिया बारदों ओमफ्राय नै पुरा खामानि मावगासिनो हा मोनसेसो फट' खेबजानोसैलै आंबो र' नै नायदो एकेबारे शेरगावनि गोथां गोथां नर्दार्न फार्म स्टे हियर रुपा आरो 25 किल'मिटार ना बेसेमोनथाय शेरगाव आरो 3 किल'मिटार दंबावोसो बिबाराबो लाजिलायो आबरियाखौ नुनानै बापरे अक भिउ फार्म स्टे पेंग्लें लोगोफोर बेनो जादों रुपा आरो आइदै रुपा रुपा बेनो जादों रुपा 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 जायगा नङा दे रुपा जायगा अरुणाचलनि रुपा ओइलाय नै बेनो जादों आर्मि केम्प बिराद गिदिर आर्मि केम्प बियो रुपानि ओमफ्राय थ'दो जोंहा थांबाय थानोसै टाइमा बेसे जाखो 3:51 4टा जासिगोनानो माथो सारिटा जासिगोनलै ओमफ्राय नै रुपा तावां 198 किल'मिटार बिजों थांसैब्रा माथो आरो बेयावलाय हाबबाय थानांगौ जाखो अरे भैया थोड़ा तो रुको हाँ दायो रुपाखौ बारबाय यो यो ठंडा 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 नै नायदो बमदिला बा बिथिं तावां बा ओइलाय नुबाय नुबाय ओइलाय इथिंनिफ्राय फैयोबा तेजपुरनिफ्राय आरोना तेजपुर साइडनिफ्राय ओमफ्राय दायो जोङो थांगोन बेजोंनो आरोना बेजोंनो थांसिगोन जोङो बमदिला बा बेजों थांनांगौ थ'दो दानाबा थांसै लोगोफोर नै बमदिला सफैबायानो बमदिला नै बेनो जादों बमदिला थ' नै बेनो जादों बमदिला आरोना आरो मानिबा बमदिला हाबबाय बमदिला क्लियार लामा नङाबानो बारनोनो हाया माने बारनाङा आरोना बेलेगथिंनिफ्राय फैनाया आरो बेनो जादों बमदिला बिराद हेव खोनाखादों नामाफ्रा आंखौ नायदावलायदों दासो दा चलो वेलकम टू दिरां दिजं तो जोङो थांनांगोन एखेबारे सिधाखौनो थांसै बिजों थाङोबा मान्डाला टप आरोना बिजोंबा जोङो सिधाखौनो थांनांगोन बिसोरलाय मा हाथो तो बे फंबायमोनाबो उदालगुरिनि आरोना आङो बिसोरखौ बे दिजां होननानै बेयाव लोगो मोनबाय ना तो बेनिखायनो जों सानबाय एखेलगे थानोसै एखेलगे थाबायसै आरोना उदालगुरि आरो बड'लेण्डनिनो आरोना माथो आरोलाय जोंलाय गासैबो बिदा फंबायानो ना नङा जानो रायजोफोर
ओमफ्रायथ' भिडिअखौ एसेबांनो एन्ड खालामसै गाबोननि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन मानोना जोङो बरफ जायगायाव थांगोन नालाय बेनिखायनो नोंथांमोना अननाय होनायनि थाखाय आरोबाव साबायखर दिनै भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नोसै टाटा गोजोन्थों आरो गोजोन हर